दिनै डिब्रुगड़ जिल्लानि हान्थामेला बिफाननि जुनियर एसिस्टेन्ट दितिमुनि गगৈ आरो गेजेरनि सुबुं एबा सोमोन्दो खालामनानै होग्रा पंकज सइकिया मुंनि सुबुंखौ लामानि टेक्सखौ अफलाइनआव होनायनि खाबु खालामनानै होनायनि मुङाव अजद होग्रानिफ्राय घुस महरै दाबिनाय रांखौ लानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसामनि मोनसे हान्जाया हमदोंमोन। डिब्रुगड़ जिल्लानि DTOनि जुनियर एसिस्टेन्ट दितिमुनि गगैखौ हमनायनि उनाव बिथांनि फ्लेटआव सेबनाय समाव 9,30,500 रां मोननो हादों।